खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दिगबैनि बरबिलाव गंसे थाव टेंकार गारिया गिख्रंथावै बेफ्रुदों। मिथिनो हानाय बादिब्ला गंसे गेरेजाव वेल्डिं खालामबाय थानाय समावनो बेफ्रुदों, जायनि जाहोनाव बे गिख्रंथाव बेफ्रुनाय जाथायाव सानै सुबुङा गोब्राबैनो जोखोम जादों। बे जाब्रबथायाव जोखोम जानाय सानै सुबुंखौ सुनिल बरा आरो गुबुन सासेखौ उमेश सिंह होननानै सिनायथिनो हादों। जाथाय जानाय लोगो लोगोनो जोखोम जानाय सानै सुबुंफोरखौ डिब्रुगड़नि देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सोरखारा 5 बोसोर आबुं जानो थांगासिनो दङ। नाथाय बे 5 बोसोराव बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा मानो एसेम्ब्लियाव खनसेबो बाहागो लानो फैयाखैसै होननानै सोंथि खालामदों सिएम प्रमद बर' बिथाङा। हाग्रामा महिलारिया जोंखौ गिदों ना लाजिनानै बे एसेम्ब्लियाव बाहागो लानो फैयाखैसै होननानै सोंथि खालामदों। बेजों लोगोसेनो बिथाङा फोरमायथिबावनाय बादिब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा गावजों जयै खामानि मावफाबोनाय लोगोफोरखौनो सनमान गैयै बायदि खोथा बुङो आरो बेल' नङा, बिथाङा आंखौबो बायदिसिना बाथ्रा बुङो, नाथाय बेफोरखौ जों जेबो अरजायाखै आरो बिथाङा गावल' सियान आरो बेनि थाखाय जों जेबो जिंगासिनांगौ गैया होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायदों सिएम प्रमद बर' बिथाङा। इभिक्सन खालामनानै होखार हरजानाय मुसलमान सुबुंफोरा हानि पाट्टा मोननो हासिगोन। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय सोरखारा इभिक्सन खालामजानाय मुसलमानफोरनोबो हानि पाट्टाखौ होगोन। रायजोनि गुबुन गुबुन जिल्लायाव देरसिन इभिक्सन खालामनाया सोलिगासिनो थानायनि गेजेरावनो बे गेदेर खौरांखौ फोसावदों गिबि मन्थ्रिया। हानि पाट्टा मोननो थाखाय जिल्ला बेंगिरिनो आर'जलाइ होनांगोन इभिक्सन खालामजानाय मुसलमान सुबुंफोरा। जिल्ला बेंगिरिनो आर'जलाइ होब्लानो हानि पाट्टाखौ मोननो हागोन। नाथाय गासैबो इभिक्सन खालामजानाय मुसलमानफोरानो हानि पाट्टाखौ मोननाय नङा। बेनि थाखाय माखासे नेमखान्थि आरो गाइडलाइनखौ फालिनांगोन। रिपर्टनि बादिब्ला इभिक्सन खालामजानाय मुसलमान सुबुंफोरा 1971 मायथाइनि सिगाङावनो आसामाव फैनाय जानांगोन, नङाब्ला हानि पाट्टाखौ मोननाय नङा। 1971 मायथाइनि सिगां आसामाव फैनो थाखाय मुसलमान सुबुंफोरनो हानि पाट्टा होगोन होननानै फोसावदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। मानकासारनि हाथिसिङिमारियाव गोबां कौटि रांनि ड्राग्सफोरखौ बोखांनो हादों। गुवाहाटीनिफ्राय मानकासार फारसे फैबाय थानाय गंसे बास गारियाव सिग्रोमनानै बेफोर गोबां बिबांनि ड्राग्सफोरखौ बोखांनो हादों पुलिस बिफाना। मिथिनो हानाय बादिब्ला गासै 50,000 याबा टेब्लेटफोरजों लोगोसे बेखौ हाथाइनि बेसेनाव 10 कौटि रांनि जागोन होननानै पुलिसआ मिथिहोदों। बेजों लोगोसेनो पुलिसआ मिथिहोबावनाय बादिब्ला बे खामानिजों लोब्बा थानाय सासे मानकासारनिनो आशिक बाबु मुंनि सासे सुबुंखौ खादों पुलिसआ। रिपर्टनि बादिब्ला मणिपुरनिफ्राय मानकासारसिम लाबोबाय थानाय समावनो मानकासार थानानि दीपक बरग'हाइनि पुलिस हान्जानि दैदेननायाव बेफोर गोबां बिबांनि ड्राग्सफोरखौ बोखांनो हानायजों लोगोसे याबा टेब्लेटफोरखौ मेघालय आरो बांलादेशनिफ्राय लाबोनाय जादोंमोन होननानै पुलिसआ सुलुङाव फोरमायदों। बिटिसि बिसायख'थिया खाथि सफैनाय लोगो लोगो गोबां सोलो बाहायनानै सोरखौ माबादि बांसावनो हागोन बेखौ सोलो खालामनायनि अजद दैखांदों एमसिएलए दिलीप कुमार बर'आ। बेबादिनो दिलीप कुमार बर'नि सायावबो नंखाय फोसावना होनायखौ नुनो मोन्दों, जेराव बिथाङा बेखौ लानानै मोनसे खौरां मेल खुंफुंदों। समाजारि बिजोङाव इउपिपिएल दोलोनिफ्राय गावखौ दोलो एंगारनायनि नंखाय फोरमानलाइ फोसावनाया सैथो नङा आरो बे खौरांखौ सोरबा फाव फान्दायनानै नंखायै समाजारि बिजोङाव फोसावदों होननानै फोरमायथिदों। बेजों लोगोसेनो जाय सुबुङा बेबादि नंखायै फोसावदों बेनि सायाव आयेननि राहा लानो थाखाय अजद दैखांदों एमसिएलए दिलीप कुमार बर' बिथाङा। दरं जिल्लायाव जापानिज एनकेफेलाइटिसनि बेरामा गिख्रंथावै महर लाबोनो हमदों। मिथिनो हानाय बादिब्ला दासिम सा 10 सुबुंफोरा बे बेरामजों साग्लोबजादों आरो 7 सुबुंफोरा जिउ खहा जाबाय। दासिम बे बेरामजों मंगलदै, सिपाझार, पाथरिघाटआव बे बेरामा गिख्रंथावै साग्लोबजादों। बेखायनो जाहाथे बयबो सुबुंफोरा सांग्रांथियै थायो बेनि थाखाय खावलायहरदों रैखाथि बिफाननिफ्राय। दुलाराय बर' फरायसा आफादा फैगौ बिटिसि बिसायख'थिनि इलेक्टरेल रलखौ बर' रावजों फोसावनाय, आसाम जुडिसियेल सार्भिसनि आनजादाव पेपार 50 नम्बर सोसननाय आरो बावैसो सिगां गुवाहाटी हाइकर्टआ आसामनि मोनफ्रोमबो जिल्लायाव खुंनो लानाय जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्ट रिक्रुटमेन्टनि आनजादाव बर' रावनिफ्राय पेपार 20 नम्बर सोसननाय दाबिफोरखौ लानानै क'क्राझार जिल्ला बेंगिरि मासान्दा एम पार्टिन आइएएसनि गेजेरजों गुवाहाटी हाइकर्टनि रेजिस्ट्रार, गुवाहाटी हाइकर्टनि चिफ जास्टिस आरो आसामनि इलेक्सन कमिसनसिम गोसोखां बिलाइखौ गथायदों। जुदि बे दाबिफोरखौ मानियाब्ला फैगौ 17 जुलाइआव आसामनि मोनफ्रोमबो जिल्लायाव जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्ट रिक्रुटमेन्टनि एडभार्टाइज बिलाइखौ सावगोन होननानै गोख्रों रावजों सोंखारिदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। फिन आरोबाव सानै बर' फिसाया मेडेल देरहानो हाबावदों। आसाम नाङै जिल्लायारि बक्सिं गेलेनाय बादायलायनायाव सानै बर' लाइमोना सिलभारनि मेडेल आरो ब्रन्जनि मेडेलखौ देरहानो हादों। 45 अल आसाम इन्टार डिस्ट्रिक्ट साब जुनियर बक्सिं चेम्पियनशिपआव समाय बसुमतारी आरो सुमिता बसुमतारीया बे ब्रन्जनि मेडेलखौ देरहानो हादों।
जागिरदआवबो 5 कौटि रांनि हेर'इनफोरखौ बोखांनो हाबावदों। मणिपुरनि सासे आइजोनिफ्राय बोखांनो हायो बेफोर गोबां बिबांनि हेर'इनफोरखौ। मिथिनो मोननाय बादिब्ला आइजोआ फुंनि समावनो गावनि सिजों मेरायखुमानानै लाबोखुमादोंमोन बेफोर गोबां बिबांनि हेर'इनफोरखौ। खाजानाय आइजोआ जागिरदनि रेल स्टेशनाव थांलाय फैलाय खालामनायाव सन्देहजों सिग्रोमनानै बेफोर हेर'इनफोरखौ बोखांनो हायो पुलिसआ। हाथाइनि बेसेनाव बिनि बेसेनखौ 5 कौटि रांनि जागोन होननानै पुलिसआ मिथिहोदों। बे आइजोजों लोगोसे बे खामानियाव लोब्बा थाबावनाय सुबुंफोरखौ पुलिसआ दायो थानायाव सोंनाय फिन्नाय खालामनो थाखाय गावसोरनि जिम्मायाव लाखिदों होननानै सुलुङाव फोरमायदों। फिन आरोबाव तामुलपुर जिल्लानि भारत-भुटान सिमानि बिमला नगरनि खान्दाजान दैमायाव जायगानिनो सासे सुबुङा 81 mm मर्टार बमाखौ नुसनदोंमोन। जायगानि सुबुंफोरा बे बमाखौ नुसननायनि उनावनो पुलिस आरो एसएसबीनि हान्जाखौ गोख्रैनो खौरां हरनायनि उनाव पुलिस आरो एसएसबीनि हान्जाया जायगायाव थांनानै नायबिजिरनायखौ जागायो। मिथिनो मोनबावनाय बादिब्ला जायगानि सुबुंफोरा मर्टारखौ दैमा रुगुंनि हा खुरखानायाव नुसनग्रोदोंमोन। उनाव जायगानि पुलिस आरो एसएसबी जवानफोरा गोख्रैनो बै जायगायाव थांनानै बेंखननानै गोख्रों नोजोर लाखियो। जेब्लासिम बमा होबथाग्रा इउनिटआ सफैया अब्लासिम नोजोर लाखिदों। बेनि अखानायै फुंनि 11:20 रिंगायाव गोथां मर्टारखौ रैखाथियै बोखांनो हायो होननानै तामुलपुरनि एसएसपी दिगन्त कुमार चौधुरीआ मिथिहोदों। दुलाराय बर' फरायसा आफादा मैया आसाम नाङैनो आसामनि गुबुन गुबुन जिल्ला, क'ड डिस्ट्रिक्ट आरो साब डिभिजनाव गेरेमसा बर' हारि दानाय थांखिजों लामा हान्जा सुरनाय हाबाफारि बानजायदोंमोन। बुहुमनि बर'फोर खौसे जा, थां आरो थांनानै था मोन्थोरखौ लानानै आसाम नाङै हान्जा सुरनाय हाबाफारियाव एबसुनि रोजा रोजा मावथिफोरजों लोगोसे एबसुनि बारग' दैदेनगिरिफोर, मेलेमजिबि, समाज सिबियारि, फोरोंगिरि, धोरोम दैदेनगिरि आरो गोबां रायजो राजाफोर आरो फरायसाफोरनि बाहागो लानायजों बे हाबाफारिया मोजाङैनो जोबनानै थाङो। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।